जोङो जेराव साबसिनै हामसिनै साननो हासिनबाय दिनैहाय ससियेल मिडियाफ्रा गोख्रों जाबाय बे समावसो जोङो क'क्राझार बायदि मोनसे बर'नि मानगोनां मोनसे लकसभा सिटखौ खोमाना लानांनाया बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा ओंखायनो बेफोरखौ जोङो मोनफिननांगौबा बे गोमानायफोरखौ जों मोनफिननांगौबा बर'नो मोनसे सोमावसारनाया नांगोन बे सोमावसारनाया जाहैबाय खौसेथि राजखान्थि सोमावसारनाय दिनै बुंनो भारतनि बाथ्रा आं दिनै बुंनो लुबैया बर'नि गेजेराव बेखौ लानानै जों खामानि मावनो दिनैहाय सिगांनो सानोबा बेवहाय जाफुंनायनिफ्राय गोमाजानायखौसो रासिन फैगोनखौ नुहुरनायबो जायो ओंखायनो आंनि नुनायाव दिनै आंखाला बेनो सुबुं धोनावबो जों दिनै जौगासार जानो हायाखै जोङो दिनै काउन्सिल मोनबाय बिटिआर मोनबाय दिनै बर' कसारि अट'नमास काउन्सिल मोनबाय बेखौ सामलायनायावबो जोङो बुंनो थाङोबा जोंनि मानसिफोरखौ जोङो मोननो हायाखै गुबुन मानसिफोरखौ लानानै जोङो सामलायनांदों बेफोर जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा ओंखायनो बेफोर गासैबो दिगखौ नायनानै जोङो बर'नो दिनैबो जों जि मोनसे अलखद दुब्लियाव दङ आंखालाव भुगिनांदों बे जाहैबाय खौसेथिनि आंखाल ओंखायनो बेखौ जोङो बोरै बर'नि गेजेराव लाबोनो हायो बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसाफोरनि दैदेननायावनो बर'नि गासै माहारि आफादफ्रा ज' जानांगोन सावरायनांगोन मोनसे बिथोनखौ फैनो हानांगोन आरो उननि हाबाफारिखौ जों खौसे मावलांनांगोन बेखौ जों थोंजोङै फिननो थाङोबा ओरैसो बुंनांगोन जोंनि काउन्सिला दिनै रां बावजा जि मोनसे जों बाजेट मोनो सरकारनिफ्राय बे बाङाय अनजिमानि जायनि जाहोनाव जों लुबैनाय बायदि साननाय बायदि जों खामानि मावनो हाथ'वाखै अब्लाबो जोङो एसेब्लाबो माखासे फरायसाफोरनो जोङो जायफ्रानाखि एसे मोजाङै फरायनो हानाय गैजायै न'खरफोर बेबायदि मोजां फरायसाफोरनो 10,000हाय जोङो रां माने माबाखौ होनाय जादों अनसुंथाइखौ दा बेनिफ्राय साबसिन होलांनो थाखाय जोङो सानदोंबाबो रांनि जि मोनसे जोंनि आंखाल दङ आरो गुबुन गुबुन खामानिबो मावनो गोनां जायो जेरैहाय जोंनि बुंनो थाङोबा स्कुल माबाफोरनि बाथ्राखौनो बुं जोंनि मन्दिर बाथ्रा थानसालिफोरनि बाथ्राखौनो बुं बेफोरखौ मावनांगौ थाबाय इन्जुर बानायनांगौनि बाथ्राफोर थाबाय माखासे इनफ्रास्ट्राकचार जि मोनसे बानायनांगौनि थाखाय थाखाफ्रा रानबाबो आरो जेराव धुबुरीनिफ्राय सौदियासिम मोनफ्रोमबो जिल्लाखौबो नायनांगौ थाबाय दा बे 13 कौटि 50 लाख राङा बे मोजोमथुल' रां बेखौ लानानै जोङो साननाय बायदि फरायसाफोरनो जिबायदि जोङो सानदोंबाबो हायाखै नाथायबा बिब्दि होननानै जोङो एखेबारे जोङो होथाराखै बेबो नङा जोङो माने जोंनि सुबुं धोनखौ आरो उननि थाखाय उन फैगासिनो समाव मोजाङै बोरैहाय जोङो गैयै न'खरनि मोजां फरायसाफोरखौ बोरैहाय जोङो रां अनसुंथाइ होनानै फरायहोनो हायो बेनि फारसे जों नोजोर होनानै खामानि मावलांगोन